Corona tamni ereng kirinai joto baksa gadalei bono जों मेजेन्डनाय असानि तेरो खाफियगै थांनाय असानि मताय नग बायाब बाय मालायनाय ककलाम सालायनाय फिया 6 फुट चालै बाय आपनो लामसकनाय बुसाक नांयावै ते हैंड वाश बाय याक सुनाय गाहाम खलायै याक बुकचा बाय मखांता तांगदि कोरोना न मेचेनना बागै मास्क थुबुय तंगदि सिगारेट गय खयनि याकारदि कुचुकफुरु एबा हाइचुकफुरु रुमाल हायाखेबा कनिनो सामुंगो थेपादि अरो आरो खुक्तै ताखिबिदि एरें कुथुमलाय तंमा चाया एलकोहल गोनां सैनिटाइजार यागो फुलदि नोंबो गाहाम तंदि निनि खाचुकनोबो गाहाम तनिदि बेमार मानजागनाय न ता सेलेंजागदि खोना निनि नकनि केबो मानजाखाय बाहायमा तंनाय नायदि ससियेल मीडियाव पोस्ट खालायनो सिगां ताताल दे एरां चेरि नायजादि ताताल ककनो खुनजुता कान्दि हापांनि रायदानो जायखे खोनादि टोल फ्री नम्बर 1075 कल खायखे बेबा कक थुम सायमानानो फाइनाय बिसिवो माओसा फाइफिनाय फिया कोरोनानो काबुई फाइदि हाफांनि रायदा तै तंलायनाय बायथां सिमानो लुकुनो पिरलायनाय आनि खापांनि त्रिपुरा हानि लुक्र असा मतै तेरिनि जतनो आनि खापांनि हामजाक माताय खा काहाम इयाफारो असानि सालरोगो कोविड-19 हाय हामिया तंहा लोगो जतनो केन्द्रताय हास्ते हाफांनि सागदुक रायदा तै साकालाय मुंनो तै तंबाया बागै आनि काबकमु जतनि थानि मास्क किदि ताई जैसा खाइबो साकचालय तंबाय जादि कोरोना भाइरास हाय किरिमा सिंसा बेमार रखनो साकबो कातुई तंगदि ताई बुइनुबो काति रेदि आं सूर्यो आमाओसा मुतायनि रुवाई बाय आनि त्रिपुरा हानि लुकुरक कोरोना हामबाया अंथुन जतनो काहाम तंगदि साक काहाम तंबाय जादि ककथुम ते हुकुमुन नायखुंबाय लुकु हामक्रायनि बागै आवाय खलायजाक खाकाहाम ते खुलुमखा जों दिनै दिल्लीनि किफिल फायखा दिल्लीयाव जों थांनाय 21 तारिखआव थांमानि जोंनि दिल्ली अभियान दिल्ली डेपुटेशन बेलायखायनो सक्सेसफुल हिमा हनो तांमेले जों शर्ट टाइम सिङावनो जों दिल्ली थांगै जों बरक जेसों खाकामानि जेसों वानसमानि आबरवाय मालायखा स्पेशली आं सानामुसुगो अजराव जों 22 तारिखआव जों पहिला जों होम सेक्रेटारि बयजों मालायखा बयजों मालायगै जों डिटेल जोंनि 6 पॉइंट चातर डिमांड और 6 पॉइंट चातर डिमांड आं 1 by 1 बना परेगै उना एक्सप्लेन खायखा अजराव जोंनि इंटरेक्शनफोराव जों कक सालायफ्राव बका हामके साका जे त्रिपुरा राज्योआव सरकार फामिन परेव जों जतन अजर हयतंगो ते आजागा बिसिबा इंडिजिनास पीपल जोंनि इंडिजिनास पीपल होने बागै जों अलग किसु खायना बंग प्लान खायतंगो विशेष कामबनो साका जे जोंनि हाई लेवल मॉडल कमिटी जे खाजाक माने आबो बोसोराते आवखा आबो बनो स्ट्रेस रयसंखा इके बसागो आबो चेयरमैन अब रिटायरिंग थांखा अब बागै जों तेवाइसे जों चेयरमैन रिप्लेस मा खायनाय अब खाय दङ अब चलाय दङ सागो अब आं खाकागो जोंनि हाई लेवल मॉडल कमिटी स्पेशलिस्ट अब कन्स्टिट्यूट खायजों माने अब स्नामजां माने टू लुक आफ्टर सोशियो इकोनॉमिक एंड पोलिटिकल प्रॉब्लम ऑफ इंडिजिनस पीपल ऑफ त्रिपुरा अब मिथिरो मेन माने पॉइंट अब म सालायखा इनके बसाव अब होम डिपार्टमेंट अब जों सालाय दङ तैबो जों साका इदादिं जों जे बिल टय फेमिली 125 कन्स्टिट्यूशन अमेंडमेंट बिल एडिशनल एम्पावर खायना बागै टय फेमिली अब आं साका इके थाकावलदि जों कमिटिनि रिपोर्ट माखा आ कमिटिनि चेयरमैन के आनंद शर्मा बो चेयरमैन जों बो रिपोर्ट रिखा तब अलरेडी रिपोर्ट रेडिंग हई दङ अब इमिडिएटली जों सालायगै अब पार्लियामेंट तै रायसभा
जों दिसानाय लोकसभा रायसो दिसानाय बसाव बनि बय आंते बनो स्ट्रेस रय साका जे तिनि एडिसि एरियागो गोबां मानसिनि आनडेभलप मुङै दङ फर द लास्ट 35 years तिनि कोनो काहाम कलेज करै एडिसि बिसिङो कोनो तिनि काहा हस्पिटल करै तिनि कासे स्कुल फने काहाम करै रोड काहाम करै अभाय का बनो डिटेल बनो साइकल रोका बो माइन्यूटली बो खानाका आं सका एडिसि एरिया कोटा टमने प्राय 7,000 स्क्वायर माइल टमने किंतु फेबार अनडेभलप नेग्लेक्टेड अमाय साका तैबो मनां ओबो कोक साफिका बनिबन दिस रीजन बिहाइंड main reason behind why the indigenous people, especially IPFD party, are raising the voice for the creation of statehood based on scheduled area of Tripura. Abo kok wang boro saka. Heklai bo wai, pre ada gunta sing kok salaika, bo belai khano abo manuk ke khanaka. Ge abo no tini sing home secretary, bo joto kisu nai tongo, bo sing malai mane babai sing belai ke tongtoka tei bo belai hambai maro. Moni logo adinono 22 तारिखो जों नाड्डा जी जोंनि नेशनल प्रेसिडेंट जोंनि जेपी नाड्डा बनि रेसिडेंट नो जों आगेनि एपइन्टमेन्ट माजाक बबाय बर' जों ठीक 6:30 समायाव जों थांलायखा थाङै बबायनो बालायखौनो ब टाइम रेखा जोंनो प्राय आधा घन्टानि ऊपर मोर देन हाफ एन आवर ब टाइम जोंनो रेखा बन भाइने जों गोबां मा कक साइखना रेखा one by one, point to point, बनिजे read out लाइका, आंबो read out लाइका, memorandum ना, बगे जों बरो detail कक्स लाइका, इके बो भाई ना, मोटामोटी साइमानो, आं बो भाई जों आगे बस जों लाइजा, बने भाई बो जोंनो साबो, तेकेसे बखुक जोंनो खाकजों माने कक्स साइखना रमानी, अब आं सानाम बसुगो बसाका, I also belong to hill people. I came from Himachal Pradesh, so I understand the feeling and the characters of the hill people. Hill people are very simple and they are very peace-loving people in Bosau. Aber samane khanagoi ang bele khakchang makha sudu ang chiniya aro chung tini Jiten Debarma bu kok saka tini SGS tini Mongol bu kok saka chung jotol share khlai leke ke bo mane good atmosphere cordial atmosphere khlai chung bo kok saka tei bono chung special last samon kok saka chung bono duita memorandum dawu kasi chini main demand teka chini second demand memorandum summit haike abke especially additional tagi chini forthcoming ADC election abo tabo diung tongo abo di kok saka ikobon age ni referent royang kok saka chini assembly election sekan jeng de talk khali mani adra to bo president ya abo Rajnath Singh abo president abo kok saka Rajnath Singh bai jeng dui tim malaika Modi bai jeng malaika abo election sekango aprabo jeng kok khlai ma tongo te ang Hemanta Biswa Sarma boni kobuti saka Surul Dedor bobo tongo boni kobuti saka ake aprabo puro jeng salima tongo. It may not be in written document but verbally bro chuno assurance kaya bro commit kaya je chuno nero assembly go suno seat ke bang ready kintu jeng phaine ADC election okai jeng IPFD party sin is local party jeng bro no seat ke bang ready te free hand ronai will be big player in ADC election haini kok samaran jeng saik naroka especially Hemanta Biswa Sarma no hambai reka because of Hemanta Biswa Sarma boni bagine sing elen songo bono aro important role play khlaika Hemanta Biswa Sarma hambai marago akor bang saka ngene Hemanta Biswa Sarma singin edi berje commitment mani boni buskango je IPFT will be given a major share maximum seat in the forthcoming ADC election abaro bokok samana ang saiknaka boni bang we have high expectation high hope in your leadership in leadership जों काहामनाय हां खाकावो तेबो साका जे जों BJP IPFT tab alliance सगरा दङ बो alliance सगराफ्राव जों काहाम स्मुथ रान खाइ दङ ते जों साका 5 बছरिया नाखाने जों अनेक बছर 10 बছर 20 बছर थांमानो दरसि जों IPFT नो दरसि बर केयार खाइखांखाय जों IPFT नाहरमोन बा जोंनि अबरनो बर दरसि कनसेल खाइखांखाय जों सावो our government will run smoothly akoran saka gang khakabo chini final LHC election especially जों जतो साइमानो IPFT party chini na hormang chini wansomang tabo chu loriakho जों movement khai tongo tei odran khana muchugo जों IPFT to
2009 হইতে जों एभ्रि इयार प्रत्येक बोसोर जों दिल्ली थांनायो दिल्ली अभियान थांनायो जों धरना खालायो स्ट्राइक खालायो ओमफ्राय जों कन्टिनिउ खालामदों কিন্তু তাগলাই जों पेन्डेमिकनि बागै कर'ना भाइरासनि बागै जों दिल्ली अभियान थांमालिया बेखौ जों दिल्लीयाव जों 500-600 जों 1000 बार जों थांखामो जों तागलाई जों आबो थांमालिया आबाङै जों टाइम टु टाइम जोंनि हेन्डार लिडारशिप जे लाइफ लिडाराव जों दिल्ली थांगो दिल्ली थांनो प्रेसार राव तामखौ जों साइमोनो जों त्रिपुरा दंगै आसक दंगै जोंनि काम जाया जों दिल्लीमा थांनाय दिल्लीनि आरोनि लिडारशिप जोंनि नेशनेल लिडाराव जों एप्राइज खालामनो नांगौ जोंनि ग्रिभेन्सेस जोंनि वानसगमोन जोंबोरनो जों मटिवेट खालामनांगौ अबायखौ जों केम्पेइन थायांखाय अबायखौ एप्राइज खायांखाय जोंनि साम जायांनाय अब जों वानसगैनो जों दिल्लीयाव जों मुभमेन्ट खालामैया फनो जोंनि पेन्डेमिकनि बागै जों मुभमेन्ट खालामैया दिल्लीयाव अब जों लिडाराव जों टाइम टु टाइम थांगै जों बरनो प्रेसार राव अबनो जोंनि सामुं जों साइमोनो जों हाइ दंखांखलाय जोंनि सामुखौ जायांनाय जों अमासाव जों 2 बार थांगा जों दैबो थांनाय ओके टाइम टु टाइम जों दिल्लीयाव जोंनि सेन्ट्रेल लिडारावनो जों जुदि प्रेसार हमबाय हांखाय जों बरनो जोंनि ग्रिभेन्सेस जोंनि वानसगमोन जों क्लियारखौ सामबाय हांखाय जोंनि सामुं जायांनाय आवासनो जों थांलाय दङ खालाय दङ आं खागाव जोंनि बर'राव गाहामखौ बुजिनाय गाहामखौ वानसगनाय जोंनि आइपिएफटी सामखाय दंमोन जों सुदु कक्सनि कत साया जोंनि कामखौ जों थेपावो आबाङैनो आंखायनो जत्तनो बेलाय बेलाय हामबाय दै हामबाय मारनाय अजराव जों जत साइमानो त्रिपुरा रायजोआव अरनि दुर्गा पूजा हमत बेलाय खाने कटर पूजा तागलाय पेन्डेमिकनि बागै जों गाहामखलाय पूजा पालायमालिया अब सरकारनि आइन कानुन नरगै माथरायनाय आसो आगिने हाय हम ददंखे जों खालायमालिया आफानो आं हायनाय जत्तनो जोंनि तमा वानसा तमा त्रिपुरासा जत्तनो आं हामबाय राव अ पूजानि समायाव जाते पीस एन्ड ट्रेंक्विलिटी मेंटेन होथों जाते जत्तनो हाममारि माथों ते कचां खालायो जोंनि पूजा पाइमांखाय बेलेखे हामनाय दैबां कयनाय जत्तनो सरकारनि आइन कानुन मानि चलेदि ससियेल डिस्टेंस चलेदि अबंना हायना हाय जत्तनो जोंनि सारा त्रिपुरा बारावनो तमा त्रिपुरा तमा वानसा जत्तनो आनि खाक हुरबाय आनि खाक सांबाय आं हामबाय राव लंखा कर'ना तामनि एरें किरिनाय जत बाक्सा गदालै बनो जों मेजेन्द्रनाय असानि तेर खाफियगै थांनाय असानि मताय नग बायाब बाय मालायनाय ककलाम सालायनाय फिया 6 फुट चालै बायाबनो लामसकनाय बुसाक नांयावै ते हैंड वाश बाय याक सुनाय गाहाम खलायै याक बुकचा बाय मखांता तांदी कोरोना न मेचेनना बागै मास्क थुबुय तंदी सिगारेट गय खयनि याकारदि कुचुकफुरु एबा हाइचुकफुरु रुमाल हायाखेबा कनिनो सामुंगो थेपादि अरो आरो खुक्तै ताखिबिदि एरें कुथुमलाय तंमा चाया एलकहल गोनां सेनिटाइजार यागो फुलदि नोंबो गाहाम तंदि निनि खाचुकनोबो गाहाम तनिदि बेमार मानजागनाय न ता सेलेंजागदि खोना निनि नकनि केबो मानजाखे बाहायमा तंनाय नायदि ससियेल मिडियाव पोस्ट खालायनो सिगां ताताल दे एरां चेरि नायजादि ताताल ककनो खुनजुता कान्दि हापांनि रायदानो जायखे खोनादि टोल फ्री नम्बर 1075 कल खाइखे बेबा कक थुम साइमानानो फाइनाय बिसिवो माओसा फाइफिनाय फिया कर'नानो काबुइ फाइदि हाफांनि रायदा तै तंलायनाय बायथां सिमानो लुकुनो पिरलायनाय आनि खापांनि त्रिपुरा हानि लुक्र असा मतै तेरिनि जतनो आनि खापांनि हामजाक माताय खा काहाम इयाफारो असानि सालरोगो कोविड-19 हाय हामिया तंहा लोगो जतनो केन्द्रताय हास्ते हाफांनि सागदुक रायदा तेई साकालाय मुंनो तेई तंबाया बागै आनि काबकमु जतनी थानी मास्क किदि ताई जैसा खाइबो साकचालय तंबाय जादि कोरोना भाइरास हाय किरिमा सिंसा बेमार रखनो साकबो कातुई तंदी ताई बुइनुबो काति रेदि आं सूर्यो आमा ओसा मतायनि रुवाई बाय आनि त्रिपुरा हानि लुकुरक कोरोना हामबाया अंथुन जतनो काहाम तंदी साक काहाम तंबाय जादि कक थुम ते हुकुमुन नायखुंबाय लुकु हामक्रायनि बागै आवाय खलायजाक